जोङो दिनै बे पर्बतजरा साब डिभिजननि बासबारि एलेकायाव पर्बतजरा ब्लकनि साब कमिटि अफिसखौ दिनै बेखेवबाय। आरो बे बेखेवनायाव जोंहा बे ओनसोलनि रायजो राजा, बर', माइनरिटि मुस्लिम, आदिबासि, बेंगलि, गार', राभा फ्राय मोनफ्रोमबो जनगस्थिफ्रा जोंजों बाहागो लादों। आरो बेयो खोब मोजां मोनसे साइन जादों दे 15 बोसोराव बिपिएफजों एलायन्स थानाय समाव कंग्रेसआ गोदोबायमोन होननानै बयबो सानदों, खिन्थु कंग्रेसआ फैफिननाय लोगो लोगोनो हथात बयबो रायजो राजाफ्रा कंग्रेसनि फारसे फोथायनानै गावसिनि अन्नाय आरो मददखौ ज' ज' फैनानै होफैदों। बेखौ नायोब्ला कंग्रेसनि फोथारा बेबाराव पर्बतजरा ओनसोलावबो खोब मोजां होननानै आङो सानदों। बर' आरो मुस्लिम माइनरिटिखौ जों फ्राय समान समान मोनगोन। बर' भटआ 5 लाख दङथ', बे 5 लाखआव कंग्रेसआ हारसिङैनो 2 लाख मोनगोन आरो मुस्लिम भटफ्राबो 3 लाख दङ, 3 लाखआव कंग्रेसआ हारसिङैनो 2 लाख मोनगोन। दा बर' आरो कंग्रेसनि भट माबा मुसलमाननि भटखौ फ्राय जोङो समान समान मोनगोन। आरो 3 नाम्बाराव जों आदिबासिनि भटखौबो जोङो मेक्सिमाम मोनगोन। कंग्रेसआनो 30 हाजारनिफ्राय बेबायदिनो 60 हाजारसिम 50 हाजारसिम जोङो मोननो हागौ। दा बे मोनथाम भटआनो जोंखौ देरहाखायो आरो गुबुन गुबुन जनगस्थिनिफ्राय जोङो मोनगोन। आरो ओरैनोब्लाबो एबाराव जुदि जों नायोब्ला गासै 12 जन जोंहा केन्डिडेट दङ। सोरबा बिनिता दास बिथाङा बे जिएसपिनिनो केन्डिडेट, आरो सोरबा राभा दङ, सोरबा सरनिया दङ, आरो बर'फोर दंदेरो। दा बिथांमोनहाबो भटखौहाय एसे एसेब्लाबो बोगोन। दा बेखौ नायोब्ला एक्सुवेलि एनडिनि भट थामहिनबा इउपिपिएलनि भट आरो बिपिएफनि भटखौ बिथांमोना मेक्सिमाम बोगोन। दा बे गासैबो सिनारिखौ नायोबा जोंना एबारावहाय कंग्रेसनि खोब साफा आरो रोखा जाबाय जे कंग्रेसखौ रावबो लाखिनो हानाय नंलिया। दा बेनि बेलायाव आं ओरैसो बुंनो सानदों जे क'क्राझार से नं लकसभा समस्थिया एसटि रिजार्भ नंलिया। जायनो गोसो जि ইচ্ছা কৰা সিয়ে খেলিব পায়। সেইকাৰণে মই এইটোৱেই অনুৰোধ কৰিছোঁ মুছলিম মাইনৰিটিসকলেও কেতিয়াবা বসুমতাৰী কিবা কিবি চাৰ্টিফিকেট ওলাই পেলাই টিকেটো ল'ব পাৰিব আগন্তুক দিনত, কাৰণ চবেই লৈছে। ইয়াত ক'ত এছ টি থাকিল, एस टि नङा बियो। दिनैनि तारिखआव जोङो बेखौसो नुदों। दा बेनिखायनो बिजेपियानो बेबायदि लाइसेन्सखौ होखादों, आसामनि मुख्यमन्त्रि चिफ मिनिस्टारनो बेबायदि लाइसेन्सखौ होखादों, माखासे जोंनि बर' दैदेनगिरिफ्राबो बेबायदि लाइसेन्सखौ होखादों। सोरबाया एस टि नङैफोरनो सार्टिफिकेट होनानै एस टि खालामनाया सोरनि दाय? जों गुबुन हारसाखौथ' दाय होनो हाया, जोंनि बर'नि गेजेरावनो दङ। दा बेखायनो बेखौ बुंगौमानि लावगौ गाज्रिसो मोननाय जायो। खिन्थु दिनैनि नोजोराव आं नुदों जे रायजो राजाया खुनु इउपिपिएल सरकार खुनु बिपिएफ सरकारखौ फोथाया, खारन बिथांमोनाव हारि हादोर जौगानाय आरो देरनायनि जोंनि लाइमोननि नोजोराव आं नुदों जे रायजो राजाया खुनु इउपिपिएल सरकार खुनु बिपिएफ सरकारखौ फोथाया, खारन बिथांमोनाव हारि हादोर जौगानाय आरो देरनायनि जोंनि लाइमोनफोर साख्रि बाख्रि बिथांमोननि बेबस्थानि थाखाय जेबो डिजाइन जेबो फर्मुला आरो अंख गैया। दा बिसोरनो बेबायदि जोंनि दाम गोसा भटखौ होलाबायनानै भट नस्थ' खालामनाय बे जोंनि हाबा नङा। बेखायनो बयबो लाइमोनफोरनि गेजेराव रायजो राजानि गेजेराव बिमा बिफाफोरनि गेजेराव बयबो ज' ज' फैनानै कंग्रेसखौनो मदद होनो नाजादों। जोंनि थासारिया आं दहाय होनखादों जे जोंनानो सबसे साबसिन दङ। नोंथांमोना नाय, बिजेपिया सानफ्रोमबो खुगा खेवबानो सोरबा मिया भट नालागे, हा सोरबा मिया धंख करिम, ट्राइबेलफोरनि बिर'धि, हा माबानो माबा मुस्लिम माबा खृष्टानफोरखौ कर'ना बायदि फोजोबगोननो। दा जोंनि गेजेराव धोरोम लानानै जाथि भाषा लानानै बिभाजन खालामनाया सोर, गावस्रा होनाया सोर? बिजेपि। दा बिजेपिजों सोर दङ? इउपिपिएल दङ। दा बेखायनो रायजो राजाफ्रा खोब गिख्रंनाय फैदों। दा बे मोननै कमिउनिटिनिथ' मेक्सिमाम भट दङ। आरो फारसेथिं बेंगलिफ्रा जेरै भट होगोन दे बिजेपिनो, मानो भट होगोन? दिनै नायबाय जे बेंगलि कमिउनिटिफ्रा, बेंगलि कमिउनिटि टिकेट সকলে बेबसाजीबी कमिउनिटि হয়। बेबसा যদি টিকেট নাই, টিকেটৰ ভাত নাই। আৰু বেঙ্গলি সমুদায়ের পৰা বেচাগুলা আমার মুসলিম বা বড়ো ট্রাইবেলের মতন মাটি বাড়ি নাই। ওরা ব্যবসা যদি ভালো চলে না, তার ওরা জীবন একেবারে চলে না। এই বেলাত এতিয়া বিজেপি আমার শতমত ইন্ডাস্ট্রিকে ধ্বংস করে দিল, চাকরি বাকরি নাইকিয়া করে দিল, খাম দাম একেবারে নাই। এলা জনসাধারণ মানুষের হাতত যদি পয়সা না থাকে তাহলে বাজার কিভাবে হবে? আর যদি বাজার হয় না, আমার বেঙ্গলি বন্ধুগুলার কি হবে? दा बेफोरखौ नायोबा बेंगलि समुदायनिफ्रायबो कमिउनिटिनिफ्रायबो एबारावहाय बिजेपि एबा बिजेपिनि लिंक थानाय पार्टिफोरनो भटखौ होनाय नङा। बिथांमोनाबो एबारावहाय कंग्रेसनो भटखौ होनो बासिबाय। दा बेफोरखौ नायोबा फारसेथिं आदिबासि किय भट दिब, आदिबासिनि समाव उद्देश्यफ्रा जाहैबाय बिथांमोना एसटि नांगौ होनदोंमोन, एसटि होनो होननानै बिजेपिया गले गले थगायबाय। 2 नाम्बारा जाबाय बिथांमोना मैया दाखालिसो जानानै थांनाय मोनसे सुक्ति, डेभेलपमेन्ट सुक्ति, दा डेभेलपमेन्ट सुक्तियावबो फैसा गैया थगायबाय। आरो 3 नाम्बारा जाहैबाय आदिबासिफ्रा मोनसे स्क्रिप्ट बिदों, তেখেতসকলে এটা স্ক্ৰিপ্ট বিচাৰিছে, সেইটো বিজেপি দিম দিম কৈ পেলাই দিয়া নাই। তিনিটা বিষয়ত বিজেপি আদিবাসীসকলক একেবাৰে ফাঁকি মিছলীয়া কৰিছে। এই গতিকে আদিবাসী এইবাৰ বিজেপি বা বিজেপিৰ লগত থকা এলায়েন্স পাৰ্টিক ভোট দিয়াৰ কোনো কাৰণ নাই। আনফালে ৰাজবংশীসকলে কিয় বিজেপিত দিব, ইউপিপিলক কি দিব, বিপিএফক কি দিব? তেখেতসকলৰো কিবা জনজাতিকৰণৰ কথা দিছিল, দিয়া নাই আজিলৈকে। তেখেতসকলৰ ছেটেলাইট কাউন্সিল বনাইছিল, এতিয়া কাউন্সিলৰ কোনো গুণ কোনো কিবা ই নাই, কাৰ্যালয় অফিচ আদালত একোৱেই নাই, একে নামত ছেটেলাইট কাউন্সিল বনাইছে। আৰু 3 নাম্বাৰটো এই জীৱন সিংহ ডাঙৰীয়া খেল ক্ষমতাবোৰ বিচাৰি বিচাৰি জংঘলত গৈছিল, অস্ত্ৰ ধৰি পেলাই তেখেতক ফুচুলাই ফুচুলাই মাতি আনিলে, বেকো বুৰখাইনান লাবোবাই, তাৰ পাছত তাক জেলত দি দিলে। সেই গতিকে তিনিবাৰকেই ৰাজবংশীসকলক বাৰে বাৰে বিজেপি মিছলীয়া ঠগবাজি কৰিছে। গতিকে राजबंशिफ्राबो बिथांमोननो होआ। अब्ला बर'फ्रा होआब्ला, मुसलमानफ्रा होआबा, आदिबासिफ्रा होआबा, बेंगलिफ्रा होआबा, हा राजबंशिफ्रा होआब्ला सोर होगोन? दा बेयो बिराद रोखा जाबाय जे एबारावहाय भटखौ सोरबा बांसिन मोनो होनोबा कंग्रेसानो मोनगोन। गोजोनथाव खौरां, नोंथाङा कटन आरो एरि जि गाननो मोजां मोनोना? नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय आगर दाग्रा आफादा 1 एप्रिलनिफ्राय 30 एप्रिलसिम बैसागुनि 20% 50% डिसकाउन्टनि अफार। आगर स्टराव हौवाफोरनि थाखाय कटन आरो इरि जिफोरखौ मोननो हायो, जेरै jeans shirt, short kurta, long kurta, waistcoat, गामसा स्टल, मफलार, आर'नाइ आरो हिन्जावफोरनि थाखायबो कटन आरो इरि जिफोरखौबो मोननो हायो, जेरै ladies kurta, ladies top, ladies pant, दखना, साद्रि, इरि स्टल आरो इरि सलफोरनि गानग्रा जोमग्राफोरनि जिखौ मोननो हायो। कटन आरो इरि जिफोरखौ गानग्रा एबा बायग्राफोरनि थाखाय आगर स्ट'रा मोजां सुबिदाबो खालामदों, जेरै अनलाइननि गेजेरजों व्हाट्सएप नाम्बार, फेसबुक आरो इन्स्टाग्रामनि गेजेरजों बायनो हागोन आरो सोरबाफोर हलसेल बायग्रा दंबा हलसेलबो बायनो हानायनि सुबिदा दं। बेजों लोगोसेनो मोनसे गोजोनथाव खौरांबाव, आगर दाग्रा आफादाव सोरबाफोर जि दानो गोसो गुदुं आइजो सुबुं दंब्ला जि दाफैनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 8822063339, 9678923836 आरो 9613224401 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।